थारैनो बे बर'नि सावथुनाव चान्स मोननानै थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं बे आदा सपन कुमार ब्रह्मखौनो रोजा रोजा साबायखर होनो सानो आरो प्रडिउसार बिथांखौबो आं रोजा रोजा साबायखर होनो सानो आरो बे प्रडिउसार बिथांनि मुङानो जाहैबाय आदा रोंसार मुसाहारि बिथाङा एबार फार्स्ट टाइम गिबि खेब फिल्म खालामनो नागिरदों बे बर'नि सावथुनखौ आरो आं आसा खालामो गासिबो पाब्लिकफोरा सापर्ट होगोन फुललि नायनानै आरो मोजां मोनगोनखौ आं बेखौनो मिजिंथिबाय आं बयखौबो खुलुमनाय जासिहरना थायो मेहेरगोनां फिल्म प्रडाक्सननिफ्राय गोदानै ओंखारनो गोनां बर'नि थै सावथुनखौ दिनै जागायनो आखायाव लानाय जाबाय बिनिनो मुहुरत लादों दिनैहाय बे सावथुनावहाय आं दिनै मेन रलाव लानाय जादों आरो आदा सपनजों खालामनायाथ' एबारजों खेबनै जाबाय आरो आङो मुभि खालामनायाबो बोसोरथामसो जाबाय बे बोसोरावहाय बेनो फार्स्ट जागोन आरो आं सानोखि बे सावथुनखौ आं मोजाङै मोजां खालामलांगोन आरो रायजो राजाफोरखौबो आं अनसायगोन होननानै आसा खालामो बेनो आरो जेसेनो हायो जों नाजागोन मोजां खालामनो गोजोन्थों खुलुमबाय दिनैयो देग्लाय बोसोरनि फैनो गोनां बर'नि थै फिल्मनि दिनै मुहुरत खालामबाय ओमफ्राय शुटिंआबो दिनैनिफ्रायनो जागायसिगोन जोंना खेबजेननाया ओमफ्राय आङो बे बर'नि थै फिल्मावहाय एक्टरनि बिनानाव हिसाबै फाव खालामगोन जेसेबां हायो मोजां खालामनो नाजालांसै आंनि जाखिनि केरेक्टार दङ आसा खालामो बयबो राजा राजाफोरा बे फिल्मखौहाय अनसायगोन सापर्ट खालामगोन होननानै आङो बेवहाय फाव खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों बिनि थाखाय आङो एमजि फिल्म प्रडाक्सननि प्रडिउसार रोंसार मुसाहारि आरो बेनिफ्राय आदा सपन कुमार डाइरेक्टर बिथांखौबो आंनि गोसोनिफ्राय रोजा रोजा साबायखर होयो आंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय खुलुमबाय नोंथांमोन निउस चेनेलखौ आंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय बर'नि थै सावथुनाव जेरै आदा डाइरेक्टरा आंनो खोन्थानाय बायदिब्ला आं जांख्रिथायारिनि रलखौ मोन्दों एमजि फिल्म प्रडाक्सनाव आंनि बे फार्स्ट टाइम आङो एक्टिं खालामगोन आरो ओमफ्राय बेहाय आंखौ सायख'नाय हिसाबै आं गोसोखौ बिराद मोजां मोन्दों बे सावथुननि सोमोन्दै आं रायजो राजाखौ बेखौनो मिथिहोनो सानोदि नोंथांमोना जेब्ला बे सावथुना ओंखारो अब्ला नोंथांमोना बयबो बे सावथुनखौ सापर्ट होगोन होननानै आं मिजिंथियो देग्लाय 2023 मायथाइयाव नोंनि मा बर' सावथुन ओंखारगोन मेहेरगोनां फिल्मसआव आंना मोनसे एग्रिमेन्ट जाबाय प्रडिउसाराव दं जोंहा आदा रोंसार मुसाहारि आरो डिरेक्टराव दं आदा सपन कुमार ब्रह्म सावथुननि मुङा मा सावथुननि मुंखौ दिनैसो आदा सपना जोंनो खिन्थागोन दा आंबो मिथिथ'वा दा बेखौनो जों लोगो हमहैनो नागिरदों अपोजिट एक्ट्रेसनि मुङा मा फुजा मुसाहारि आब' फुजा बहा फैयामोन आबैमोनाव फैदोंमोन आं मैयाहाय बिसोर नोंजों सेल्फि लानोनो फैदो नोंसिनि फिल्मखौ जोङो बे फोथारावनो नायो बेथ' जोबोद मोजां खोथा बेबायदिनो जोंनि सावथुनखौ नायनानै हेफाजाब होलांबानो जाबाय जोंखौहाय जों बायदि गामिनि बर' मानसिफ्रासो बर' सावथुनखौ फुजा मेलायाव गोदोनिफ्रायनो नायनानै जौगागासिनो दं नोंखागौना आब' देग्लाय नोंनि मा फिल्म ओंखारगोन मेहेरगोनां फिल्म प्रडाक्सनावहाय आंनि गोदान सावथुनखौ नुनो मोनगोन देग्लाय सोर सोर दंबावो एक्टरफ्रा दंनायाथ' दङ गोबाङानो नाथाय बिनि गेजेराव नुनो मोनगोन सोरां बबिथा रिंखि बबिथा नों रेडि जाबायना औ नोंहालाय मानोथो एथ'बां लेट दे थाब गानदो दख'नाया लेट जाबाय है बेखौनो बावगारलायबाय दाना दख'नाल'सो गाननांगौ दे थाब गानदो नेगासिनो बिसोर फैदो माबार नेगासिनो बिसोरो लेट जाबाय थ' जाबाय थ' सोरांजों फुजाजों सफैगासिनो बे रिंकिजों बबिताजोंसो एसे लेट जाबाय ओमफ्राय फिल्मनि नाम लन्च खालामनांगौआबो बे मिडियाफ्रा दाबो सफैया आदा सफैबाय औ सफैबाय आदा नै बबिता मोनाबो सफैबाय माथो सफैबायमोन आदा
ओमफ्राय आदा फिल्मनि नामालाय माथो जागोन? सावथुननि मुंखौ मिथिनो लुबैथारबाय नामा दाना? आंहाबो दहाय मिडियाया सोंब्लाबो आं खिन्थानो आदसा रोङाखै। इन्टारभिउ लादोंमोन नामा? औ इन्टारभिउ लादोंमोन। आं खोन्थागासिनो दं फिल्मनि नामखौ खोन्थानायनि सिगां आदसा एसे ओरै लाइन थाग्रोनाय बे मिडियाफ्रा सफैगासिनो दंथ'। बे मेहेरगोनां फिल्मसनि आन्दाराव रोंसार मुसाहारिनि स्ट'रि आरो आंनि स्ट'रि आंनि स्क्रिप्ट डिरेक्सनाव देग्लाय 2023 मायथाइयाव मोनसे मोजां बर' आबुं सावथुन लाबोगासिनो दं। आं नोंसोरनो सावथुननि मुंखौ खिन्थानायनि सिगां आं नोंसोरनाव मोनसे खोथासो सोंनो लुबैदों। सोरां नोंनाव बर' हारिनि मा दं? आंनाव बर' हारिनि थै दं। फुजानाव मा दं? थै। बबितानाव मा दं बर' हारिनि? आदा आंनाव बर' हारिनि थै दङ। रिंकिनाव बर' हारिनि मा दं? बर' हारिनि गोहो बोलो थै दङ। आदसा अब्ला जोंनाव बर' हारिनि मा दं? थै दङ। जोंनाव बर' हारिनि थै दं। जोंनाव बर' हारिनि थै दं। बर' हारिनि थै। बर' हारिनि थै। बर'नि थै। बर'नि थै। बर'नि थै बर'नि थै बर'नि थै। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22-23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।